हाय गाइस खुलुमबाय बयखौबो मनिलिजा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो रंजालि बैसागुनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। दिनैहाय सैत्र दाननि जोबथा दिनैहाय बर'फोरा गोबां मैगं खांनानै जायो। बे मैगंखौ आंहा फुङाव खांबाय 101 ना बेसेबांबा होनदों, बाट आङो जाखौ मिथियो बेखौ खाबाय। दा आं बेखौ संगोन आरो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो अननानै, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो। आंनि गोसोआ मोजां मोनो, आंखौ बयबो सापर्ट खालाम। जाय सापर्ट खालामदों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो सापर्ट खालामबाव जाय आंनि भिडिअखौ नायो शेयार खालामना हो आरो कमेन्टआव माबायदि जादों खोन्थाहर आरो साबस्क्राइबबो खालामना हो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनैहाय बावदों आरो आं दिनैहाय मा होनो मोसौ थुखैनाय दिन। आंथ' माने जोंहाथ' मोसौ गैया नालाय ओंखायनो दिन्थिनाय जायासै मोसौ थुखैनायखौ। आरो बायदिसिना नेम दङ। दिनै मानसिफोरा खुंखा जागोन सोरहाबा आं दा मैगंफोरखौ आं संनायखौ भिडिअनि गेजेरजों देखायसै आरो दा नायलांबाय थादो। नै आंहा बैसागोनि बायदिसिना मैगं खांबाय आरो जायो नालायखो। नै फार्स्टआवनो मायो दाउ फेन्दा, बेलेगनिया मा बुङो मिथिया आरो जोंनिया दाउ फेन्दा बुङो। ओमफ्राय नै बियो अन्थाइ बाजाब, बोरमा मस्लाबो बुङो। बेनिफ्राय नै बियो दिंखिया, बेनिफ्राय बियो मोदै बिलाइ, बेनिफ्राय बियो नै बियो मानामुनि फिसा, ओमफ्राय नै बियो नोरसिं बिलाइ, बेनिफ्राय नै बिथिं मोदोमफुल बिलाइ, नै बिथिं माइसुन्द्रि, नै बिथिंजाय मानामुनि बिलाइ आरो नै बियो जारि बिलाइ, बेनिफ्राय बियो खुंखा, बेनिफ्राय बियो लाव बिजौ, बियो खिफि बेन्दों आरो नै बियो हांसो रामाय, बेनिफ्राय नै बियो जोग्रावलि, नै आरो बियो थालिर फस्ला। आरो मा दंबावो आं मिथिला, बेखिनिखौ मोनबाय आरो जोंहानाव थानायखिनिखौ। आरो दंबावो बहुद मेरला, गैया नालाय जोंहानाव बेखिनिखौनो होबाय आरो आं। दा बेखौ आङो मिक्स खालामनानै संसिगोन। बेफोरखौ जायोबालायनो सैत्र दाननि लास्ट दिनै बेफोरखौ जायोबानो बेमार आजारफोरा गायोनो बिदि बुंनाय खोनायो आरो। ओंखायनो आरो बैसागो जानाय नेमाव बर'फोरनियाव बिदि नेम दं आरो ओंखायनो जायो। मेरला 101 दंनो, मिथिया आंबो माया बेखिनिखौ नागिरना मोनबाय नालाय आं बेखौ संसिगोन आरो जमा मिक्स खालामनानै हानानैहाय संनायखौ नुसिगोन। बिदिब्ला मैगंखौहाय हानानै लाबाय, हायाखैमोन सुनानै न'आव दोन्दोंमोन। हानायखौ हाबाय आरो सायिफोरखौ सायनानै लाबाय। गोरलैखौल' होबाय आं माबाखौहाय थालिर फस्लाखौ।
नायलांबाय थादो। नै मोनसिगोनानो आं देखायबाय थायासै एवनायफोरखौ देखायबाय थायासै माने भिडिअ'आनो माबा जायाखैमोनहा ओमफ्राय आङो माखौबा डिलिट खालामनायावनो भिडिअ'खौसो गेजेरनिखौसो डिलिट खालामफ्लांबाय संनायफोरखौसो नै अब्लाबो होबाय आङो फार्स्टआव सामब्राम फानलु होनानै सेरनानै एवख्रबबाय थाबाय आरो दाउ बेदरबो एवदोंमोन फार्स्टनिफ्रायबो एवदोंमोन दाउ बेदरखौबो भिडिअ'आनो डिलिट जानानै थाबाय बोरै डिलिट जाखोथाय आंबो माखौबा थुफ्लांबायदां डिलिट जानानै थाबाय नै मोनसिगोन दाउ बेदराबो मोनबायानो जा मोजां भिडिअ बानायदोंमोन आङो माखौबा दाननायाव बे भिडिअ'खौसो दानफ्लांबाय जेब्ला एडिट खालामनो नागिरो अब्ला भिडिअ'आनो गैया जाहैबाय आरो नै मोनबाय भिन्दि फ्राय आरो फुंखा थालिर फस्ला एवनाय दाउ भाजा ओमफ्राय दालि ओंख्रि नायलांबाय थादो एबार आं जासिगोन आरो गोथाव नुदों ने दाउ बेदरखौ जासिगोन आं एबार दाउ बेदरजों गोथावनो लकेल दाउ बेदर अमा बेदर लाबोआसै लकेल न' दाउ दङ ना न'नि दाउखौनो बुथारना होबाय आरो मामाया आं संनायफोरखौ आंबो दंमोन आंबो नुजादोंमोन भिडिअ'आनो डिलिट जाना होबाय नालाय गैया इडिट खालामनो नागिरनायाव नुवासै नेक्स्ट भिडिअ देखायसिगोन आरो आं स्पेस फुल जादोंमोन नालाय ओंखाय दानदोंमोन आङो सिगांनि पुराना भिडिअ'फोरखौ बेसो थांबाय आरो थेंक इउ स' माच बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय नायलांबाय था आरो माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो बोरै मोनदों आरो रंजादो बयबो बैसागुनि नामाव थांनाय बोसोरावथ' लकडाउननि थाखाय बैसागुखौ रंजानो मोनासै देग्लायनो गोगोम रंजादो बयबो मिनि खुसि बयबो लोगो नांनानै रंजादो आरिदो बिदिब्ला आं जाबाय थानोसै मामाबो दंमोन आंजों खाथियावहाय ओमफ्राय मामाखौ देखायासै आं मामाया नुजाया होनबाय नालाय मामाखौ देखायासै आरो उनाव देखायसिगोन मामाखौहाय So bye, love you all.